हेलो गाइस वेलकम बैक टू जेब्रामा चैनल आङो दिनै न'आवनो केक बानायनायखौ देखायलांगोन नोंथांमोननो। हेलो गाइस वेलकम बैक टू जेब्रामा चैनल। आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाबाय आं न'आवनो केक बानायगोन मेंग'नि केक। नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायलांबानो जाबाय आंनि भिडिअ'खौ जोबजासिम। थ'दो बिदिबा नायलांदो। दानिया नैबे सुजि आरो नैबे सिनि बेसोरखौ मिक्साराव होबाय आरोना। मिहिखा होनबाबो मिहि जासिनायनि खालामबावनांगौ आरो नै बिदिनो। दानिया नै मेंग'खौ होबाय, थाइजौखौबो ग्राइन्डाराव होनानै लानोसै। बिदिनो हाबाय, एसे फिसा फिसा हानानै लाबाय थाइजौखौ। दानिया नै ग्राइन्डाराव होबाय, थाइजौखौबो बिदि खालामखांबाय, ग्राइन्डाराव होखांबाय। दानिया नै बेखौ मोनसे जायगायाव माबानोसै, बै जे सुजि मिक्स खालामदोंमोन ना बेयाव होनोसै नै। बे सुजि सिनि थाइजौ ज' माबाबाय आरोना, मिक्स खालामजोबनोसै। बेयाव आरामैनो मोजाङै माबाथारनांगौ आरोना, मिक्स खालामथारनांगौ, होनबासो मोजाङै जागोन केकआ, मोजाङै फुलिगोन आरोना। मोजाङैलाय मिक्स खालामनानै लाबाय नै। दानिया नै दाउदै होनोसै मोनसे, दाउदैखौबो ज' होफाबाय। दानिया बेखौबो मोजाङै मिक्स खालामजोबनोसै। ओमफ्राय नै गाइखेरबो होबाय बेयाव, आमुल थाजाखौबो होजायो आरोना। मोजाङै मिक्स खालामथारनांगौ नै। ओमफ्राय नै मैदा एसे होबाय, बेखौबो मोजाङैनो मिक्स खालामफानोसै। ओमफ्राय नै मोनसे सारायाव संख्रियाव बिदि मोनसे जिनिस लाहोनांगौ आरो गोजौ जानाय, ओमफ्राय खोबनानै दोनथ'बाय, गुदुं जाखाथ'बाय आरोना दा। ओमफ्राय नै मोनसे बर्तन लाबाय, मोनसे बर्तनाव नै बिदि थाव माबा रिफाइन थावखौ होदो आरोना, बिदि मोजाङै ओरै नांहोजोबनांगौ। ओमफ्राय नै मोनसे सादा पेपार, मोनसे लेखा लादो सादा, ओमफ्राय बेखौ आराम ओरै थावआव माबादो आरो। बाटार पेपार गैयाबा बिदिनो खालामजायो, जाहाथे बे केकफोरा सिथाबैनि। जोङो बाटार पेपार होजायो, बाटार पेपार गैयाबा बेजोंनो इउज खालामजायो। मोजाङै फुनजोबनांगौ नै, मोजाङै नांहोजोबनांगौ आरो मोजाङै सिथाबहोदो, जाहाथे केकआ खामथाबैनि। ओमफ्राय नै बे केक फ्लेभार बानायनायखौ होसननोसै बेयाव। ओमफ्राय नै दानिया बे बर्तन बसायनानै दोननायाव बेखौ होबाय बे गोजौआव। ओमफ्राय दानिया बेखौ खोबनानै दोननोसै 30 बा 35 मिनिटसो थाहोदो। दानिया 30 मिनिट्सनि उनाव चेक खालामनायनोसै, मोनसे गन लानानै नै बेयाव जुदि सिथाबाबाथाय मोनबाय आरोना। दसे थान्दा जाहोनानैसो बिदि एरख'नांगौ, थान्दा जाहोनानैसो जों बिदि बोखारनांगौ आरोना, बिदिनो सिखा मोनसे।
दानिया बेखौ लासै लासै बोखानोसै। नै जोबोर मोजां जाबाय नै गुरै सफ्टनो नालाय। ओमफ्राय नैबे क्रिम मोनसे फुनबाय आरोना एसे ओरैनो बे चक्लेटजों माबाजों गाइखेर मोलायजों। ओमफ्राय नैबे किन्डार जय उन्दैफोरनि चक्लेट दंना बेखौ ओरैनो जास्ट डेक'रेसननि थाखाय होबाय आरो साजायजाबाय। स' आंनि केक बानायनायखौ माबायदि मोनखो नोंथांमोनाबो बानायनो हागोन आंनि बानायनाय बायदि। जोबोर मोजां जादों आरोना सफ्टनो। स' आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालाम आरो लोगोफोरजों शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो आरो आगदानि बेल आइकनखौ थुनो दाबाव अलाव सेरबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ नुनो मोनो। स' आंनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय।